हाय गाइस दिनै गोगोम गाज्रि बाथ्रा खोनानो मोनदों जोंना बर' फिल्म इन्डास्ट्रीनि सासे एकदम आवगायनाय एक्टरमोन सान्ति गयारी जोंनि बिराद सासे जोंनि बिदा फंबाय बादि आरो मोजां लोगोमोन जोङो जेब्लाबो लोगो मोनलायोमोन शुटिंआवहाय गोगोम इन्जयफुल खालामनानै जों शुटिंखौ इन्जय खालामनानै खामानि मावलायोमोन दालायोमोन लोगोसेनो मोजाङै जोङो जालायनाय जंखायलायनाय आरो खामानिखौ मावलायनाय इमोनबादि जों क्ल'समोन जों जेब्लाबो आं गोसोखाङोबा बिथाङा गोसोखाङो आंखौबो बियो कल खालामहरदोंमोन आंबो कल खालामहरदोंमोन ओमफ्राय बेबादिनो जों रायलायबाय थायोमोन दा दिनैनि जोंनि गेजेराव इमोन बादि दा भगबाननि आखायाव बेफोरथ' दा बुंनो थांबा एसे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेराव दा सान्ति गयारी जोंनि लोगोआ दा बिथाङा स्वर्गबास जानानै दङ दा दुनियाव गैला बिथाङा दा साडेनलि बिदि खोनानानै जोंबो बिराद दुखु मोनदों खिन्थु दा जों बेनो आरो मा दुखु मोननाय जों बयबो बेनो उइस खालामनांगौ जों बयबो प्रे खालामनांगौ बिथांनि आरि जिउआ स्वर्गआवहाय थांनानै मोजाङै सान्ति थाथों आरो बेनो जोङो बयबो मिलायनानै प्रे खालामनांगौ बिनि गोसोआ ताकि भगबाना बेखौहाय सान्तियै दोनथों सुखै दोनथों जेरावबो थायाबानो बिनि आत्माखौ सान्ति मोनथों बेनो जों कामना खालामगोन आरो जोङो दा बेनो जोंनि गेजेरावहाय बिथाङा गैला बिथाङाखौ जों मोनसे महर मोखाङै जों नुलायनायमोन लोगो मोनलायनायमोन जों लोगोसेनो गोबां मोजां गाज्रिनि खोथा बाथ्रा रायलायोमोन गेजेराव जों लोगो मोनबाबो जोङो मोनसे अनलायनाय दंमोन दा बिथाङा जोंना गेजेरावथ' गैला बयबो खोनानानै हयथ' बयबो दुखु मोनदों आंथ' बिराद दुखु मोनदों मैया खोनानानै दा जोंनि गेजेराव गैया बिथाङा